다룬 마 리김길 베타나 그는 렉트로 구르모 아유 리고 피 양코 바세피 리베 칼람피 틴실리 양팍 라프 타프일리 다룬 마 크니야 나마 마 리김길 베타 다 오로로 시운 준다 할랑라 마 스니 헬키다 예쇼라 동바 앙다 하고 없은 그나는 이날 스링 호승 강느 다 베트 잘랭 스링 의리 헛 EWM 동네 난고바 예사 라리 비징 마 스티니 고로모 시리 베타 마 베타 그나 송아버 가르네 군 터치 비지자일리 가른 미노스 폰 호랑 시간 hello karena मा जादों जेनेबा जेनेबा मा जादों karena दहाय साननिफ्रायनो गैया हाबा गरम मारै उन्दुनांगौ दा मोनायाव थैबायलै कारेन्टबो फैयाबालाय मारै जाबावनांगौ दे गामसा बोखो उन्दुनांसिगौ आरो गाहायावबो उन्दुजाया गोजौआवबो उन्दुजाया बाब सेसलै कारेन्टआथ' फैनाया फैगोन एसे दोर्ज' हमनानै थाथ'नांगोन गिसिबफोर दंबा सिबनानै थाथ'दो एसे मेनटेनेन्स सोलिगासिनो नालाय आच्छा फिक्स टाइमफोर गैया नामा खयथासोआव फैगोन एसे खोनाबा सानसे मोनो नालाय गोसोफ्रा खोन्थादोब्रा खयथासोआव फैगोन आदा माथो ओमफ्राय एथ'ग्राब लासै रायलायनाया एसे स्पिड रायलाय मारैबा मोनफालायबाय आं गरमाव हाबाब फंबाय टाइमखौथ' उनथ'नो हानाय नङा जिखुनु जाया मिथिथ'वा गावदो बेखौ मासथिनो हाथारला लांगौ हायनिफ्राय डिस्टार्ब खालामगासिनो आंखौ फैनां गावफैलाय गावहैदोलै बेखौ ओरै थांनानै गावहैदो हाबाब फंबाय आंना गथ' गथाय फिसा दंथारोलै आंखौ मानो गावनो नागिरखो थारुन नों मा गोदाव सोराव दावराव बेलाय आं फन रायलायगासिनो नुवाखैना मासथिनो हनै माबा गावखौसो होनदों सानलायबाय आदा नोंखौ होनाखै नै माबा सासे साइडआव माबा रायलायगासिनो नालाय गेम गेलेगासिनो बेसो नोंखौ गावनो नागिराखैलै दे होमबालाय जेबो नंला दे कारेन्टआथ' फैगोन फैया बुंथ'नो हाला गिसिबजोंनो थाथ'दो दसे दे आदा होमबा दोनथ'नोसै दे थाथ'दो होमबा दे बिसिनो ओंखारलायनाय रायलायनाय हाबाब गरमाव रायलायनानै गरमसिनसो जाबाय आं बे फाग्ला कारेन्टमेनजों मा गोदाव सोराव आयै सासेबो दावराव हाबाब मारै उन्दुबावनांगौलै सेसलै दिनै हाबाब गैलाला नै जाम्बा गेम गेलेनोबा बेखौ गेलेनो हाया नोङो गोदाव सोराव खर' गरम जाबाय थायो आरो आं गेम सिङाव हाबनानै थादों आंबा गावलायगासिनो नै खारदिंबायगासिनो फोथार माथो जेबो गरमखौ मोना हाबाब सिलाय लानानै होनै हाग्रा बारि सेर बारां खोलो-खोलोथार जाम्बासोलै नोङो हेद नाङालै आंनो मासथिनो गरमाव ओरैनो जिरायनो अबाव थानो अबाव मानो मारै उन्दुनो टेनसन जागासिनो आरो गेम गेलेनानै एकदमबारे खर' बाहायबावनांसिगौ आरो आं जाया गेलेदो आरो सिरि हेडफन सोनानै गेले हेडफन सोबाबो दावराव जाखायो बाहेरायाव थांनानै गेलेदो मासथिनो गावदो ओरै फैदो मा अबाव थांलायखो नोंलाय अबाव आन्दायलाबायखो गाव सेस जामारनाय नङा बिसोरजों एकदमबारे डिस्टार्ब उन्दुहोमारनाय नङा दां नोंखौ दहायनो बै बाहेरायाव थांनानै गेलेनो थिनबाय मासथिनो र' थांथारसै आं हफ जालालै गोलोमदैफ्रानो माबा अखा हानाय बायदिसो बोहैलाजोब्बाय गस्लाफ्रानो सिजोब्बाय सेस जारलालै आयौ एथ' गरम मानसि सासे थैलायनायजों समानलै आयौ हाबाब बेबायदि टाइमाव सानै उन्दुनो हाथार नङालां बे सानै उन्दुग्राफ्रा मा जानानै दं बेबा बेसारा अन्थाव बाथाव कारेन्ट गैया मा गैया बिसिनाफ्रानो एकदमबारे बाल्थिंनि दै लुनानै ओरै सिनानै थानायफोरबायदि जाजोब्बाय गोलोमदै गनानै जारलालै खम खस्थ' जालालै गोलोमदैफ्राबो गगानो रोंला गोजौनिफ्राय लानानै खिथुसिम सिग्लाब फैजोब्बाय सेस जालालै उन्दुलांनो सेस्था खालामसैलां होमबाबो दसे हाबाय बायो खोमा नोंखौ गावनो थिनबाय आं दहायनो मा अबाय थांखो नोंलाय ओरैजाय गावनो थिनबाय आं मानियालै खोथाखौनो बेखौ रिभाइभ हैग्रोदोब्रा ओरैजाय आंखौ ओमफ्राय बासायदो बेकआप थै जालालै नोंसोरो जेबो बुजिया जाला सेस बे अबे खनानिफ्राय फैबावखोब्रा फाग्लायालाय आंनि खाथियाव थानानै दावराव खालामफैबाय दहायनो बाहेरायाव थांनानै गेलेहैखाबाय अबे खनायाव आंनि खाथियाव थाफैबावखो बेलाय जालालै खर'आ जाला सेस ओरै गरमजों गरम जाखाला बेनि दावराव माबा ओरै खना रावनो थिननाय मानाय ओरै सेस जालालै आं थाला बे न'आव आं थांसै जाला Winner, chicken dinner, मोनजानोसै दे एसे सासेल'सै गावदो बेखौनो गावनो हाला नामा नोङो बे खनाथिं दङ खनाथिं जालालै थालालां दुब्लि बारियावसो उन्दुहैनोसै आं मासदिनो